फैसा लांगोन नों गुसु दं अधिकार गैया नों आंखौ बुंनो हायो जेबो खयला फैसा लांगोन नों गुसु दं गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाबो दंखायो आंलाय मानो गदाय खयला फैसा लांगोन नों गुसु दं अधिकार गैया नों आंखौ बुंनो हायो जेबो खयला फैसा लांगोन नों गुसु दं मिथिबाय दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांगोन नों गुसु दं खयला हो खयला बिजिनि आखाइनिफ्राय टिला दाखालि एग्ला लांदों आंनि आखाइनिफ्राय खयला ओमफ्राय हाबायनावल' खयला हाबायनाव बेसेबां लांदों 2.5 लाख थाङाखै हायाव औ बे खयलाखौ हो नोंनि सना नोंनि गारियाव 4 लाख थाङा थाङाखै लांबाय थागोन माखौ बारा बुङो नों एयाव फै नोंनि सना रुपा गासै बेसेबां थांनो सिगां 22 लाख थांनो सिगां मिथिबायना खयलाबाव फैलाय खयलाबाव बेनिफ्राय फन पेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फन पेआव नाय गासैबो खयला टटेल गासै दिनैसिम नोंनि साथे 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखायाव मिथिबाय हगारनांगौ 40 लाख नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा नों बेखौ बुजिनो नाजा मिथिबाय आंखौ हेल्प खालामनानै आं सानो नाथाय नों साना ना बेखौ नोंथाङा आंखौ इगनर खालामो ना इगनर खालामनायनि मानो इगनर खालामो नों हिनजाव गैया नामा नोंखौ मा फिसा गैया नामा नों रोंगि नङा बेखौल' बुं दे नोंगौ आं मा ओमफ्रायलाय नोंथ' खोनाबाय नों दिनै आंनिफ्राय गारि मटर लुथिजोब्बाय आंखौ इउज खालामबाय खालामखांनायनि उनाव दिनै नों आंखौ गारना दंबाय हा मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदाय लानो नागिरबावो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाबो दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रि-आपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासय खेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबनानै नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै आरो आं बिनि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै माने कि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमहैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि घरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा 2 दङ 3 जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं ओरैबायदि लाजिबाय सलखबर जोंनि बड'लेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारी नि भाइरेल भिडिअखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ लोगोफोर आरो क्लारिफिकेसनखौ होबाय बे हिनजावा सानैबो हाबा जाखानाय लोगोफोर जोंनि मानसिफ्रा लोगोफोर गदाय लानाय
सोरबा हौवाया हिनजाव गोदान लानाय आरो हिनजावा हौवा गोदान लानाय लोगोफोर जोंनि बर' समाजाव बेफोरल' जाबाय थायो गोदान गोदान आपडेट फैबाय थायो सोरबा हिनजाव लानाय सोरबा हौवा लानाय खारनाय बायदिसिना स' लोगोफोर जोंनि बर' समाजाव मानो इदि जाबाय दं लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ नामा स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बे सानैनि भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो लोगोफोर